खुलुमबाय गासै नोंथांमोननिसिम गोजोन बेलासिनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनायजों लोगोसे दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बर'नि सासे मुंदांखा फावखुंग्रि जों मोगा मोगि लानो सिगांदों बिथाङानो जाहैबाय बर'नि सासे आगुनि मुंदांखा फावखुंग्रि मिसेस सिम्पुल ब्रह्म बर' सावथुन मुलुगाव बिथांखौ गासैबो सनाय मुङै मिथिनाय जायो बिथां आब'आनो खुलुमबाय बयनिसिमबो दा सिगांग्रो आङो आंनि बे मोगा मोगि लानाय हाबाफारियाव आब'खौ बरायनाय जाबाय दा आं गिबियावनो आब'नि थंखौ मिथिनो लुबैदों आच्छा आंनि थङा आंनि जोनोम जायगाया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दांथल सिमलागुरि होननाय जायगायाव जोनोम जादों ओमफ्राय आंनि बिब' बिनानाव जों साब्रै आंनि बिमा बिफा दा आंना बिफाया गैला बे बुहुमाव बेनो आरोखि दा आब'आ जुलि जाबाय नङा होमब्ला दा जुलि जानायनि उनाव दा अबेयाव आरो नोंनिया जायगाया आंनि जुलि जानाय जायगाया बासुगाव गयबारि होनो बेबो चिरां डिस्ट्रिक्टआवनो बेहाय जादों आरोखि दानिया आब'आ जे माने बर' हारिमुनि जौगानायावबो बिराद मदद होबोदों दा बेनि सिगाङावहाय दा नों बे बर' हारिमु बा सावथुन मुलुगाव आगान होबोजेननायाव सोरनिबाफोर लामा दिन्थिग्रा दं नामा ना बिनि सिगां नों हारसिङैनो माबा खालामनानै जेनेबा नोंनि टेलेन्टजोंनो सफैदों हारसिङैनो बा सोरनिबा आखाइ दं नामा बेखौ मिथिनो लुबैदों बिदि होनोबाथ' सावथुन मुलुगावथ' रावनिबो आखाइ गैया होननांगोन आंनि नाजानायावनो ओमफ्राय आङो जोबोद उन्दैनिफ्रायनो आङो स्टेज प्रग्राम मोसाबोदों जेब्ला माने बेखौ मा होनो भगबाना गिफ्ट हरनाय होननाय बुंजागोन आरोखि ना आं जेला जोनोमनि 4 बोसोरनिफ्रायनो आं गोबां स्टेज प्रग्राम खालामदों बै समाव रावबो मोसाग्रा गैयामोन ओमफ्राय बिराद उन्दैनिफ्रायनो मोसाबोदों आं मोसाबोनानै 1991 आवबो आंहा मोनसे एबसुजों खुंजानाय दुलाराय बर' हारिमु आफाद फरायसा आफादनिफ्राय माने आङो फार्स्ट प्राइज बान्थाबो मोननाय आंनाव सार्टिफिकेटबो दङ बेखौ नायनानै मिथियोबा माने जोनोमनिफ्राय 4 बोसोर गेप्सआव आङो बे सार्टिफिकेटखौ मोननाय दासिमबो आंनाव प्रुफबो दङ ओमफ्राय मिथिबाय आरोखि आङो उन्दैनिफ्रायनो बिराद मोसाबोदों होननानै बेनो आरो दायो बर' सावथुन मुलुगाव नोंथाङा जे जोबोद गोबावनिफ्रायनो बिराद खामानि मावबोबाय आरो बर' हारिनि सायाव नोङो जोबोद मदद होबोबाय दा बेनि गेजेराव नोंथाङा बर' सावथुन मुलुगाव गिबिसिन फुल मुभि आरो बा मिउजिक भिडिअ खालामजेननाया मामोन सिगां होनोबा जोंनि बर'नि गेजेराव माने सिगांसिन मिउजिक भिडिअ ओंखारजेनदों नालाय बेनो जाहैबाय आंनि गोसोनि गोदै-राव जोंनि बिथां करिय'ग्राफार जयफुल ब्रह्मनि बिदा महेश ब्रह्म बिथाङानो बानायजेनदोंमोन बेयो जाहैबाय मिउजिक भिडिअ आरोखि 2002 आव ओंखारदोंमोन ओमफ्राय फिल्म होनोब्ला खाफालनि लिरनाय बाहाय आं फार्स्ट खालामजेनदों स्ट'रिया जाहैबाय रजेन नार्जारि होननाय माने बेजों खालामजेनदों आरोखि फार्स्टआ नोंथाङा जे खामानि मावबोदों बेनि गेजेराव दा नोंथाङा मालाबाफोर दुखु मोनबोदों नामा सोरबा दुखु होबोदों नामा बिनि बागै नोंथाङा फोरमायनो हागोन नामा बिराद माने सिगाङावबो सासे इउटुबार सोंखांबाय आंखौ बे खोथाखौ ओमफ्राय रिसेन्टलि जादों होननानै आंखौ बिराद सोंहरनाय जादों आरो खिन्थु रिसेन्टलि नङा जेला आङो 2004 आव माने खाफालनि लिरनाय सिनेमा खालामो बै समाव जादों आरोखि 2004 निसो दे घटनाया खाफालनि लिरनाय जेला जोङो शुटिं लानो थांदों माने बै माबाथिंजाय बहलपुरथिंजाय आरोखि ओमफ्राय जों फैफिननाय समाव शुटिं लानानै जोङो न'आव बेक जाफैफिननायाव माने जोङो मोनसे गामिजों फैदोंमोन आरोखि ओमफ्राय बे गामियाव रिफ्लेक्टर गोदोनाथ' बिराद रिफ्लेक्टर लायोमोन ना बे लाइटनिया ओमफ्राय बेयो कारेन्टआव नांदों आरोखि मेन कारेन्टआव ओमफ्राय बाव कारेन्टआव नांनाय लोगो लोगो आं खारनो होननानै आं फार्स्टआव खारनो होननानै ओंखारबा एकदम माने शर्ट नांदों आरो आङो बिराद शर्ट नांनानै आङो सानब्रै सानबासो आं शुटिं लानो हायाखै माने ओरै साजोबनानै आरो बे मोनसे बिराद गोसोआव गोनां जाथाय जादों आरो एक्सिडेन्टआनो जादों आब'नाव आरो बेबो मेन कारेन्टनिफ्राय लहानि गोजासो जायो आरो माबा रिफ्लेक्टरा ओमफ्राय माने बास सायाव थानायखाय जोङो बै टायार जानायखाय शर्टआ नाङाखैमोन ओमफ्राय जै हा गानाय लोगो लोगो बै बास टायार थाबा नाङानो शर्टआ ओमफ्राय मानसिया हायाव गानाय लोगो लोगोनो ओरै लहायाव हमनानै जा मावबाय आङो एकदमबारे ओमफ्राय आंखौ जाय बै जोंनि स्पट बयफ्रा आंखौ बोखाबा बिसोरबो लारि लारि नांदों जाहैदों बे आंहाथ' जेबो थाल गैला ओमफ्राय बिदिनो उनावहाय लास्टाव जिजों ना माजोंबा बोखारदों जाहैदों
बिदि माने बिराद गिदिर माबायानो बासायनाय जाहैदों आरो एक्सिडेन्टआ जाबोदों आब'आ बे जोंनि सावथुन मुलुगाव गोसोआव थानाय जाबाय आरो बिदिनो जाहैबाय माने आंखौथ' न'आवनो खिथाहराखै जेन आङो जे बिदि एथ' गिदिर एक्सिडेन्ट जादों गावस्रा माने प्रडाक्सननि मानसिफ्रा गिनानै आरो खिथाहराखै आंखौ नोंथाङा जे जोबोद मोसानो गोरों आब'खौथ' नुबाय थायो आरो जों जयै मोसाबाय थाखायो आब'जों नों रायजोफ्रा नुखायो दा बिराद मस्ट टेलेन्टेड आरो आब'खौ बिराद बाख्नायनांगोन ओमफ्राय बिनि माबा गुदिखौथ' नोंथांमोनहा मिथिया जानो हागौ दा आंल' मिथिनानै बोरै जानो दा आब'आ माने बिराद मोजां मोसायो बिनि सिङावहाय बेयो माबा मोनसे दङ दा आब'आहाय बे मोसानाय लाइनाव फैनायावहाय बा माबोरै फैया बेखौ नों खिन्थानो हागोन नामा? आङो माने मोसानाया बिराद उन्दैनिफ्रायनो मोसादों दहायनो खिथाखाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे आं जेला क्लास 6, 7 मोनो अब्ला आं भारत नाट्यमाव ट्रेन माने सोलोंदों आरोखि ओमफ्राय बिदिनो सोलोङै आंखौ माने मोजाङै फोरोङाखै क्लासिकेल टिचार्सफ्रा माने बेंगलि दस्रा जाथिमोन आरोखि ओमफ्राय माने आंखौ फोरोङै माने एगजामखौनो होहोआ माने बिसोरो मान्थलि थांबानो फैसाखौ मोनो नालाय बिदिल' गेलेबाय थाबाय आङो साथाम साब्रै क्लासिकेल टिचार्सफोरखौ आङो सोलायबाय थादों माने ओमफ्राय उनावहाय आं जेला मेट्रिक पास जायो होमबा आंना मध्यमा जोबदों आरो बिदिबासो आङो खिन्थु 1996 फोरनिफ्रायनो आं लादोंदां आरोखि बिदि आं गोसोआव गैला एक्जेक्ट माने इयार्सफोरखौ आं लायै लास्टाव आङो 2005आवसो आङो बिसारतखौ पास जादों आरो बिदि माने भारत नाट्यमखौ आरो ओमफ्राय ओरैनिफ्रायथ' मोसानाया आंना थाफाबाय थाखाबाय ओमफ्राय मोसानाय होनबाथाय आङो बिराद मोजां मोनखायो माने जोनोमनिफ्रायनो फैफानाय हिसाबै आंखौ बिमा बिफायाबो बिराद सापर्ट होदों मोसानो थाङोबा आंखौ माने जोंनि बिमानैमोन बिमादैमोन बिब'मोन बिसोरनो आंखौ लाङै मोसाहैयोमोन माने ओरैबायदि सापर्ट होयो आंखौ माने क्लासिकेलाव फैबाबो आंखौ दोनबोयो न'आव मोनासिम लांनोबाबो गावसोरनो लांफैयो बेफोरबायदिमोन आरो मोजाङानो दा आब'आ नै जोंना टिचार दंखायो सासे बेबो भारत नाट्यमनि अल इण्डिया माने अल इण्डियाल' नङा इन्टारनेसनेल जाय मानसिफ्रा बे क्लासखौ लानानै बयबो गोजौ फारसे आवगायलाङो दा जोंनियावबो दङ आब'आ सासे भारत नाट्यम लानाय क्लास स' बिराद गोजोननाय थाबाय आब' दा बिनि उनावहाय आं नोंथांनियाव मिथिनो लुबैबावो जे बे बर' सावथुननि गेजेरजोंनो आरो बर' सावथुननि बागैनो दा नोंनि बे लामायाव फैबाय थानाय समाव नोंजों बयनिख्रुइबो साबसिन गनायजाथाव प्रडाक्सन दं नामा बा अबे साबसिन प्रडाक्सनखौ साबसिन मोनो? खालामनायाथ' माने मोनसेल' प्रडाक्सनजों आं खामानि मावाखै अनेकथा माने बिराद मावदों लगाय लथाय आं बेखौ बुङोबाथ' सोरबा मोनसेया गाज्रि मोनगोन ना माने मोजाङाथ' मोजां जोबखा ओमफ्राय गाज्रिसिनखौबो खोन्थाबाथ' दुखु मोनगोन ना प्रडाक्सना बेनि थाखायनो आं सरि बियो नोंनिसिम माने आं खिन्थानो हानाय नङा माने सेक्रेट थासिगोन आरो बियो दा जों बेखौनो मिथिनो मोनदों जे आब'निफ्राय माने गासैबो प्रडाक्सनानो मोजां माने बेवहाय रावखौबो दुसिलाया माने खस्थ'खौथ' मोनो बयबो माने प्रडाक्सननि गेजेराव दा बेखौहाय माने शेयार खालामोबा रायजोफोरनि सिगाङावहाय शेयार खालामबा एसे माने दुखुनांथाव जागोन आरो माने खस्थ'नि गेजेरजोंसो मावबोबाय थानाय माबायाहाय साक्सेसफुल जाफैयो नालाय फिथाइखौ मोनो नालाय आंनि नङा कुइसना आब' रायजोफोरनिसो नालाय दा सोंनांगौ जानानै फैयो दायो आं आब'नाव माखासे आरो सोंथि सोंबावगोन फिसानो दा गिबियावनो आङो सोंनो सानदों दा बर' सावथुन मुलुगाव नोंजों एक्ट खालामबोनाय गिबिसिन फावखुंगुरनि मुङा मा? फावखुंगुरा आंजों माने माबायाव फिल्मावबाबो जा मिउजिक भिडिअ'बाबो आदसा मिउजिक भिडिअ'ना जाहैबाय राजु गोदोनि माने बिराद फेमास बिथाङा बे राजुजों आङो आंनि गोसोनि गोदेराव फार्स्ट ओमफ्राय फिल्माव होनोबा आंना सासे माने कालसारनि लाइनजों नङामोन बिथाङा थैनानै थांबाय बिथाङा माने उत्तम आं नामखौ जिगाबबो होनोमोन नामाथाय नाम मोजांखौ मिथिला आङो बेजों गादों आरोखि गोजोननाय थाबाय दा आरो बेजों लोगोसे नैथि सोंथियाव दङ आब' नोंजों एक्टिं खालामबोनाय सासे फावखुंग्रि नोंजों डुएट खालामबोनाय
माबाया जाहैबाय फिल्माव बे खाफालनि लिरनायाव जाय मेन हिर'इन गितानजलि होनो बिथाङा दा माने गाथ'आसै गोबाव सम जाबाय बिथांखौ नुनो मोनाखै गितानजलि टाइटेला बसुमतारी मोनदां आं माने एगजाक्ट मिथिला बिथांजों गानो मोनदों आरो दा बिनि बागै फंनैसो बुंनो हागोन नामा नोंथाङा आंथ' शुटिं लानाय समाव ओरैनो जेबो बिदि माबा नङा मानसिया नर्मालैनो माने बिदि थोखो मोखो माबा बिदि नङा मानसिया सिम्पोल ओमफ्राय खिन्थु बै समाव माने बिदि जोंनि आखायाव बिदि मबाइल गैयामोन बयनावबो ओमफ्राय दाना मोनसेल' दंमोन आरो जोंनि बे ससाइटियाव आरो फिल्माव माने भारा लानानै फैदोंमोन आरो बिसोरो दस्रानिखौ आरो माबाखौ मबाइलखौ आरो माने नांगौ जानायखाय ओमफ्राय दाना बे समाव पस्टपेडमोन प्रिपेड नङामोन ओमफ्राय दाना बे बेलेन्स थांनायखौथ' मिथिया बेयो अबाव कल खालामो जाहैदों ओमफ्राय माबा बे फननि बिलानो बेसेबांबा बुरजा जालायलायदोंनो प्रडाक्सना बिदि होनदों आरोखि आं खोनादों दा थेंक इउ आब' दा बेवहाय थामथि सोंथिया बेनो जाहैबाय नोंजों लाजि गुसुसिन नोंनि नोजोराव मोनबोनाय आरो जेनेबा लाजि गुसुसिन बा माबा जेनेबा लाजिनाय मानाय बिदि एक्टर बा फावखुंगुर दं नामा नोंनि नोजोराव नों मोनबोनाय माने आंजों एगजेक्ट आंजों लोगोसे गानायखौथ' आं माने बिदि लाजि गुसु लोगो मोनाखै जाहाथे आंनो बिराद फ्रिखा नालाय हंला हंथानो आङो एकदम डाइरेक्ट बुंग्रा मिनिहोग्रा खिन्थु आङो जेला सिमां ना मोगथां सिनेमा गानो होननानै जेनेबा बै जाय डिरेक्टरफोर बिसोरो आंनि न'आव फैदों जेरै रजेन नार्जारि ओमफ्राय आदा गोमबोर एक्टर जेखौ जों अमर बे आदाया जोंनाव आंनाव न'आव फैदों आरोखि माने आंखौ बुंफैबाय सिम्पोल नों माने ओरैबायदि रल गानो गोरों एक्ट्रिस नांगौ जोंनो माने ओरैबायदि डुएट माने डाबल रल ओरैबायदि गानांगोन आरो एक्टरखौबो जोंनो ओरैबायदि नांगौ होननानै आंनाव सोंफैदों आरो बिसोरो ओमफ्राय आंथ' नागिरबाय हेला संगिनाया फार्स्ट एलबामल' गाजेनदों आरो उन्दैसो आरो क्लास 9 ना 10 फरायो आरो बे संगिनाया ओमफ्राय राजिबाबो बे समाव एलबाम बिसोर सानैजोंनो मोनसे एलबामावनो बे सानैजों गानाय नङा आरो जेला आलदा आलदा गानमोन आरो ओमफ्राय आङो ओमफ्राय बर'नि सुनिल शेट्टी बायदि नुयो बेखौ रायज्लायनोसैथ' होननानै जों सोंफैबाय आरो ओमफ्राय गाबायबो बिसोरो ओमफ्राय ओरैबायदि लाजि गुसु आदा बे माबाया राजिबा मोखांखौनो नाया ओमफ्राय आं हानाय नङालैल' होनो आरोखि बे राजिबा ओमफ्राय दाना ओरैबायदि लाजि गुसु दाना फार्स्ट जोङो बङाइगाव पार्कआवनो जोङो सर्ट लाबाय आरो बेसोर सानैनि रमान्टिक आरो सिमां ना मोगथांनि ओमफ्राय दाना बियो हाया मोखांखौ नाया ओमफ्राय दाना आंखौ बेंहोनो थिनबाय आरो बिसोरो ओमफ्राय दाना आं मा जाखो बे आदा राजिबखौ आङो गुमै लिंनानै बेखौ ओरैबायदि माने गुल गुल खालामबाय उनावहायसो माने हालांबाय आरो एक्टिंआथ' जाखायो जास्ट बेना माने आइ कन्टेक्ट एक्ट्रिसखौ नायनोनो हाया बियो रमान्टिक शटफोरखौ ओमफ्राय संगिनायाबोथ' टेलेन्टखा माने बिसोर सानैखौ फार्स्ट माने माबायाव फुल फिल्माव आरो आंनो माने खोन्थानानै होनाय जादों आरो बिसोरखौ होमबा दा आब'आहाय बिसोर सानैखौ जेनेबा फावखुंगुरखौ नों थिखोनाय बायदियानो जादों मेनलि आब' संगिनामोनखौ माने रोंखानायजों हिसाबै गावसोर टेलेन्ट गोनांखा हिसाबै माने आराम जालांबाय आरो माने एक्टिंआव बिसोर माने पारफेक्ट होननानै मोनथिजाबाय आरो नोंथांमोनहाबो मिथियो जे माने बे आब' संगिना आदा राजिबमोनखौ बिसिबां टेलेन्टेड माने नाम्बार बै समावहाय माने दाबोआनो नाम्बार 1 पजिशनखौ बिसोर लाबोनो हादों आरो ना माने ओरैबायदि जादों आरोखि माने बे शुटिंआवबो माने डाबल रल सासे टाउननि सासे गामिनि ओमफ्राय बे समावबो माने मेकआपमेनबो बिदि गोरों गैयामोन जोंनि गेजेराव ओमफ्राय बे समाव आंनो मेकआपमेन खालामदोंमोन ओमफ्राय बेहाय जाल्ला बेल्लानो ओमफ्राय दाना संगिनाया डाबल देखायनांगौ ना ओरै बेक साइडजोंबो संगिना देखायनांगौ फ्रन्ट साइडजों संगिना देखायनांगौ ओमफ्राय संगिनानि खानायाथ' माने एकदम जिग जाग काट माने माबा स्टेप बायदिबो नङा मा नङा दाना बेखौथ' आं सिननो रोंला खान्दा सिननांगौ एकदम ओमफ्राय दाना जाल्ला बेल्ला सिननानै होलायलायबाय आरो आङो मेकआपमेन होननायबो गैयामोन गावबागावनो दाफबलाबायनानै लानांगौमोन जों बै समाव माने बै समाव खुद गावनो गाव माने हारसिङै देलायनानै लानांगौ एकदमबारे गोजोननाय थाबाय आब'निसिम दा आङो नेक्स्ट कुइसना जाहैबाय आब'निया एबार देग्लाय बोसोराव बर' सावथुनाव एबार ओंखारनो गोनां माबाफोर मुभि दं नामा आरो बे मुभि दङब्ला मा प्रडाक्शननि
दङ मोनसे दाख्लै जानानै थांखांबाय शुटिंआ ओमफ्राय माने दाबो कमप्लिटलि जाजोबाखै मिउजिक टिउजिक दङ एडिटिं आरो माबा सिनेमानि नामानो जाहैबाय दाहाल लेहेर फिल्म प्रडाक्सनजों दिहुनजानाय फंबाय पंकज लाहारिनि स्क्रिप्ट ओमफ्राय बिथाङा डिरेक्टर बे आरो बिराद आदा पंकजनि होनबाथाय बयबो माने एक्साइटेड जायो आरोना माने नायनो होननानै दा बिथांनि मुभि होनबाथाय माने बिराद मोजाङानो जागोन दा आरो आब'आबो दंबावोसो बिराद मोजाङानो जागोन एबारनि नेक्स्ट मुभियानो बे जाहैबाय दा लेहेर प्रडाक्सननिफ्राय मुभिनि मुङा जाहैबाय दाहाल आरो दा नोंथांमोनाबो नेनानै एबार बोसोरावनो ओंखारगोन आब' एबारनो ओंखारगोन होमबा नेनानै थाबाय बयबो बारा गोबाव गैला नुसिगोनानो फुजा बोथोराव दा आब'नियावहाय आरो सोंथि दंबावो दा सोर फावखुंगुरा माने नोंजों फेस्ला खालामसिनोमोन बा माने एदावलायोमोन आरो ओरैनोथ' एक्टरथारा बिदि सासे एदावमोन बिष्णु होननाय जोंनि चिरांनिनो बिथाङा दा गोबाव सम जाबाय माने सिमां ना मोगथाङाव आंजोंनो एक्टर खालामदोंमोन बिथाङा माने एसे आंखौ जंखायोमोन आरो ओमफ्राय मेन माबा जायोबा आदा खांखिला जोंनि सिनेन बेजोंथ' अयथासार एदावलायोमोन जोङो आं बेथ' आंखौ एदावा आं बेखौ बिराद एदावोमोन माने आं बेखौ सोमोन्दोआव बिदा लेङो खिन्थु आं बेखौ बिहाव होननानै एदावबाय थायोमोन आंखौ बिहामजो लांदो आंखौ बिहामजो लांदो बेबायदि होननानै बिराद एदावोमोन आं आरो बिसोरजों फेस्लां आरो बिसोरजों शुटिं खालामोबा माला सम बारग'यो फात्ताखौनो मोना बे आदा गोमबोर अमर एक्टर ओमफ्राय बिसोर आदा खांखिलामोन बिसोर थाबा अयथासार इन्टारेस्ट जायो शुटिंआ माने गरमबाबो गरमखौनो फात्ता मोना आरोखि बिराद इन्टारेस्ट जायो माने माला जोबलाङो बेखौ थाल मोना दा आब'निसिम आरो मोनसे सोंथि सोंबावनाय जासिगोन दा नोंजों बा सोर फावखुंगुराहाय माने नोंनि नोजोराव सोर साबसिन बा नोंनि गाबोबाय थानाय समाव सोर साबसिन बेखौ नों फोरमायना होनो हागोन नामा ओरैनोथ' बयबो मोजां आं गाज्रि नुवाखै रावखौबो माने साबसिन होननानैबो आं बुंनो हाला बयबो मोजाङानो आंजों माने जेबो गाज्रि बेफोरबायदि देखायाखै रावबो बेनो आरोखि मोजांजोब दा आब'नि गासैबो माबाखौनो मोनबोजोब्बायानो जोङो सोंनानै दा बेजों लोगोसे आरो जोङो मोनसे सोंथि सोंबावगोन बेनो जाहैबाय बर' सावथुन मुलुगाव आब'आ जोबोरैनो खामानि मावबोदों बे खामानि मावनायनि गेजेराव बिथाङा माने मा रल लाबोखो मुभिफोरनि लाइनाव बेखौ फोरमायना होनो हागोन नामा रला जाहैबाय जेला सिख्ला सम बे समाव एक्ट्रिस गाबोबाय ओमफ्राय जेला एसे हाबा जाहांनाय जाबाय बिनि उनाव बिबाजै थांबाय बिनानाव बिब' बेफोरबायदि गाबाय ओमफ्राय नै दा फैयै फैयै ससे समाव आरो माबा कमेडिबो गादों आङो रुवाथि बेबायदि बिदि गादों ओमफ्राय नै दा फैयै फैनानै बिमायाव थांबाय आरो दा लासै लासै आब'आ बिराद माबा गासिबो पार्टनि खामानि मावबोजोब्बाय दा बिमायानो जा गोदो सिख्लानिफ्रायबा फेस्ला आखुखौबो बिथाङा लाबोदों आरो एक्ट्रिसआथ' बयखौबो एक्ट्रिस होनो माने बिब' बिनानाव मेन रलखौबो लाबोदों आब'आ दा नै फैयै बिमा रलाव दं आरो दा बिबाजै रलावबो दङ दा बिथाङा गासैखौबो हाबोजोब्बाय माने केरेक्टाराव माने गासैयावबो हाबोजोब्बाय आरो आब'आ माने आब'निफ्राय जोङो सोलोंनानै लानांगोन जे गासैबो केरेक्टारखौ बोरै माने श' खालामनांगौ बबे केरेक्टाराव हाबबा माबायदि श' खालामनांगौ बिथांनिफ्राय जोङो जेनेबा सोलोंनानै लानो गोनां दा बे आरो नै दानि जेनेबा फैनो गोनां मुभि दा बेवहाय नोंथांनिया मा रल आङो बाहाय जादों माबा लिंसारनि बिमा जाय मस्ट टेलेन्टेड एक्टर पपुलार दा बिथांनिनो बे बिमानि रलाव गोलैदों जोबोर साबायखर आब'निसिम जोबोर गोजोननाय थाबाय दा बे माबाखौ फोरमायनानै होनायनि थाखाय आरो जों आसा खालामो आब'खौ जोङो माने फैबाय थागोन माबायावबो बोसोरावबो आरो नेक्स्ट बाय नेक्स्ट जों नुलांबाय थागोन आब'खौ नुलांबाय थागोनखौ आसा खालामो आरो आब'निफ्राय जों हानायखिनिखौ जोङो सोलोंनानै लागोनखौ जों माने मिजिंथियो आरो दा बेजों लोगोसे आब'नाव आरो आङो जोंनि रायजो राजाफोरनिसिम सोरबा मानसिया माने रि आपल'ड खालामफिनो दा बिनि बागै नोंथाङा रायजोफोरनि सिगाङाव मा बुंहरनो सानदों
बेनोथ' बिराद दुखुनि बाथ्रा बियो माने जोंना माने अनेक मानसिफ्रानो मिथिया जे जोङो बिसिबां फैसा गारनानै जोङो फिल्म मोनसे जानांगौबा एलबाम मोनसे जानांगौबा बिसिबां जों रां माने गारो इनभेस्ट खालामो माने एक्टर एक्ट्रेसखौ लानानै जों लाइट दङ लाइटिं केमेराबो सिनथाय भारा लानांगौ बिथांमोनहा बिनि सायाव गारि घरा बिराद माने सिङाव आन्दोआव बिराद थाखा गारनांगौ जायो सासे प्रडिउसार जानोबा माने लाखनि जोंनि दा बर' इन्डास्ट्रियावसो लाख दस्रायावथ' क्रर थाङोना बेखौ जोङो बिथां प्रडिउसार मोना खस्थ'यै लाख गारनानै बिथांमोना बानायो दा बेखौ बै सोरबा सासे न'आव जिरायनानै थानाय मानसिया रि-आपल'ड खालामो आराम जिरायनानै ना बिसिबां खस्थ' दुखुनि बाथ्रा माने सोर प्रडिउसार थांनानै थानो गोसो जागोन जेनेबा बिदियाव जेने गावनि गारनाय थाखाखौ जुदि मोनफिनाब्ला बिनि थाखायनो आङो बयनिबो रायजो राजानिसिम मोनसे गुरैयै खावलायनाय आंथ' माने दुखु मोनो बे मानसिखौ थांनानै बिराद माने रायहैनो लुबैयो आरोखि ना आं माबा आंनि ब्लगनि गेजेरजोंबो आं रायहरखायो एखमबा ओमफ्राय बिदि दा खालाम माने जोंनि बर' जाथिनि मोनसे डेभेलपखौ सिफायनानै दाहो माने सिनेमा लाइनाव रावबो जोंनो प्रडिउसार माने थाखा गारनो ओंखारनाय नङा जोबलांगोन होमबा जों माखौ गावनि कालचारखौ जों बोरै देखायनो आजिखालि ससियेल मिडिया जुग ना माने मोनसे देखायबानो माने सारा दुनिया वर्ल्डआवनो नुजोबो ना बिनि थाखायनो माने बिदि दा खालाम रावबो रि-आपल'ड दाहो माने जोंना गोदोरानो थालांगोन जोंनि हारिया माने आजिखालि बयनावबो मबाइल थाखायो उन्दै उन्दै बयनावबो ना ओंखायनो माने बिदि दा खालाम बेनो आंनि खावलायनाय रायजो राजामोन नोंथांमोननिसिम गासै रायजो राजाफोरनिसिम बेखौनो रिकुवेस्ट खालामो जे इसेबां खस्थ'यै जोङो मिउजिक भिडिअ'आनो जा फुल मुभियानो जा बा सर्ट मुभियानो जा बेनि माबा खालामनायखौ जेनेबा दिहुननायाव नोंथांमोनहा बेखौ रि-आपल'ड होआलासेनो माने जाखिनि बे बरनबोदों जायफोर प्रडिउसारफोर बरनबोदों दा बेखौ नोंथांमोनहा मददसो होनांगौ बेखौ रि-आपल'ड खालामनानै बेखौ फोथैनो दानाजा आरो नङाबा जोंनि प्रडिउसार मोजांफ्राबो गोमानानै थांजोबगोन दा बेखौनो बिथाङा बुंनानै होदों आरो दा जोबोर मोजां माबाखौनो जोंनो रायजोफोरनि सिगाङावहाय होलांबाय आब'आ दा बेजों लोगोसे आब' आंनि नैबे मोगा मोगि उइथ मानब लाभलि बे श'आव फैनानै नोंथाङा माबायदि मोनदों जोबोद मोजां माने फार्स्ट टाइम जोंना फंबाया बिदि लेंहरनानै जोंखौ सोंनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय फंबायनिसिम माने जोंनि बागै माखासे मिथियै सिङाव आन्दोआव मा जाबोदों बेखौ मिथियै थायो नालाय बेखौ मिथिहोदों माने शुटिंआव मा जाबोयो बेफोरखौ मिथिहोबाय आरोखि ना आरो बेल' आं माने मोनसे दुखुबो मोनो माने जोंना एक्सट्रा जुदि बेफोरबायदि सेटेलाइट थायोमोनब्ला जोङो बेफोरबायदिखौ माने देखायनो हागौमोन दा जोङो नै माने नों दा एथबां बेफोरखौ देखायनायावबो बिराद सेटआप खालामनांदों बेहायबो माने जोंना भिउस जाबासो जों थाखाखौ मोनगोन जेनेबा खरस जानाय फैसाखौ मोनगोन ना मोना दा रायजो राजाफ्रा सापर्ट होबासो नोंथाङा मोनगोन दा बै सेटेलाइट थाखायोमोनब्ला जोंहा बेफोरबायदि माने देखायलांनो हागौमोन अनेकथा टेलेन्टखौ देखायनो हागौमोन बेनि थाखायबो जोंहा बिराद दुखुनि बाथ्रा ना माने रोंगौथि थाबाबो जों जिरायनानै थानांगौ आरोखि ओमफ्राय दा जि एसे ससियेल मिडिया जुग जाबाय गावबा गावखौ रोंनायखौ एसेब्लाबो देखायनो हाबाय आरो बिदि जायो आरो दा गोजोननाय थाबाय आब'निसिम होमब्ला जोङो दा जोबोर मोजां मोनबाय दा आब'जों मोगा मोगि लानानै दा नोंथांमोननि सिगाङाव आङो बेनिफ्राय माने जेनेबा बे आब'मोन बायदिनो बा बे फावखुंग्रिल' नङा फावखुंगुरल' नङा गासैबो बिथिंनि जाय मानसिया आं सिगांनिफ्रायनो होनबोबाय थादों दा मिउजिक लाइननि बा खनगिरिनि लाइननि बा डान्सारनि बा गेलेगिरि बिथांमोन बा मानिबा नेसनेल एवार्ड मोनगिरिमोन बिथांखौ आं हानायखिनिखौ नोंथांमोननि सिगाङावहाय देखायलांबाय थागोन हानायखिनिखौ आरो लासै लासै लांबाय थागोन दा बेवहाय नोंथांमोननि मदद नङाबा आं बेखौ लाबोनो हानाय नङा दा नोंथांमोन सापर्ट होयोबासो आङो माने स्टेप बाय स्टेप लाइन बाय लाइन नोंथांमोननि सिगाङावहाय लाबोबाय थानो हागोन स' गोजोननाय थाबाय रायजो राजाफोरनिसिम आंनि बे टक श'खौ नायनायनि थाखाय स' गोजोननाय थाबाय खुलुमबाय